Hello लोगोफोर नै मैगं फोसाबनो जावदों लोगोफोर बेनिफ्राय जागोन ओरै बानलु गायदों नै बेहाय बानलु दं बानलु फांसे खख्लिं बियो खख्लिङा बिबार बारहांबाय नै खख्लिं गोजामोन बेबो जावग्लिंबाय आङो गरसि बिफाङा बैसाङा एसे गुवार जाबा आराम जागौमोन बैसाङानो फिसा फिथाइया थाइदोंमोन राहांबाय सिगां दाख्लै फैनाय बे दुन्दिया लाफा रज'बाय नै खानानै बेयावनो मोनजाजोब्बाय आरो जाजोब्बाय थायो खानानै बे लाफा बेगर ओमफ्राय फुनानै दोनबाय आङो एसे माबानांगौ नाफ्लेनांगौ एसे निहिराव दोनदोंमोन मैया हरसे नै दुन्दिया बेगर संबाय दुन्दिया बुरजाथार 10 थाखानि बियो लाफायाबो 10 थाखा दुन्दिया 10 ओमफ्राय नै लाइ बेगराबो 10 थाखानिबो सोमासैबो लाइया रज'यो इरि लगायलाबायनानै बिदि जायो दोनसै आं दाना लाइ बेगरखौ फोनोसै आं दुन्दियाखौबो एसे गारनांगौ एसे माबानानै होबाय आङो जावनानै नङाबा बे सायाव नुजाबा दाउआ जागोन दा रज'द'नायबो नङा रज'गोन ना रज'आथाय रज'बा देखायगोन आं लोगोफोर देखायफिनगोन आङो एबार फार्स्ट टाइम गायदों आं बे बैयाव
जाबाय भिडिअ दोनलांनोसै जोब्बाय बिदिबा लोगोफोर आंनि दिनैनि मैगं फोनाय भिडिअआ एसेनोसै उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोनलाय आसा खालामो भिडिअखौ बयबो नायगोन मोजां मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बाय बाय